खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बे बैसागोखौ बयबो गाजा गोमजायै खुंफुंनो हाथों होनना आंनिफ्राय आरज गाबहरनाय थाबाय। थेंक इउ इउटुब फेमिलि गासैबो बे बैसागोआव गाजा गोमजायै बयबो मोसा। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रंजालि बैसागु आसा खालामो नोंथांमोना बयबो रंजागासिनो आरो रंजा बाजायैनो बैसागु बोथोरखौ बारहोलांनो हाथों आं बेखौनो आसा खालामो। स' दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बैसागुनि ब्लग भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नै जाहाथे क्लाब फैदो नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो बेलेगाव थांलायलायनो दरखार गैया आरोना लुवार अरजानो दरखार गैया। नैबेयावनो जोंहा न' बानायबाय थानायावनो दोङो आरोना मैगंफोरा नैया मा मैगं दङ इयावलाय नै बियो जाहैबाय मैसुं होखानोसै बे जाहैबाय मैसुं रां गलायलायबाय नै बे जाहैबाय मानामुनि सायख'नाय बैसा खाखानोसैलै मानामुनि नै बेयो जाहैबाय बुथुवा गिदिरनो आंथ' बारा मोजां सिनायजोबा बेसे बुरजा खानांगौ जाबाय लायो बुरजा खाना बे जाहैबाय सामलावथि एसे खानांगौ आरोना बयबो माने सबखौबो जागोन नालाय जाबायना नै बियो जाहैबाय मानामुनि फिसा मानामुनि फिसाखौ बिदिनो खाजोबसैलै सायनायनि बैसा जि साफा जाना दोङो। जाबायथ' खाखांबाय दायो सायनोसै ओमफ्राय सायनानैहाय अमा बेदरजों संनानै जानोसै।
दुमब्रु बिलाइ बेयो जाहैबाय खांख्रिखलानि बिजौ ओइ मा गसरनो हालालै नै जोङो खानानै लाबोबाय बे जाहैबाय जोगोनार बिजौ ओमफ्राय बे दुमब्रु बिलाइ ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय गुफुर गुफुर फुल थानाया दरं फुल ओमफ्राय बे जाहैबाय खांख्रिखला बिजौ ओमफ्राय बे जाहैबाय खिफि बेन्दों ओमफ्राय बे जाहैबाय निरसिं बिलाइ ओमफ्राय बे जाहैबाय दिंखिया ओमफ्राय नैबे जाहैबाय बुथुवा गिदिर ओमफ्राय माने गासै बैसागुआव 101टा गोखा गोखै गासैखौबो मिक्स खालामना जानांगौ नालाय ओमफ्राय बारा मोनजोबाखै आरोना ओमफ्राय जेखिनि मोनदों बेखौनो जानोसै जोङो ओमफ्राय बे जाहैबाय मानामुनि गिदिर बेसेथा जाखो दा दे बे जाहैबाय मानामुनि गिदिर ओमफ्राय आरो नै इखौ मा होनोमोनलाय नानि सनापुलि नङा सनापुलि नङा माबा लावथि साखा लावथि हा मामा इखौ मा होनोमोनलाय इखौ साखा लावथि सामलावथि ओमफ्राय बे जाबाय मानामुनि फिसा इयो ओमफ्राय आरो बे जाहैबाय सिब्रु सा नुदोंना भिडिअखौ बे जाहैबाय सिब्रु ओमफ्राय नै मामोनलाय नानि मैफ्राय गांगा थुफा मिस्टेकबो जानो हागौ आंनि बुंनाया नोंथांमोना जुदि मिथियोबा आंखौ कारेक्सन खालामबानो जाबाय मैसुं ओमफ्राय बा बिराद नामफोरखौ मिथिजोबो आं नुदों बेलेगफोरा मिथिजोबासो जानो हागौ बा बिराद नामफोरखौ मिथिजोबो आं नुदों बेलेगफोरा मिथिजोबासो जानो हागौ आं मिथिजोबथारो ओमफ्राय नैबे जाहैबाय जारि गिदिर ओमफ्राय आरो मा दंख' ओमफ्राय खिफि बेन्दोंबो होनबाय न' ओमफ्राय माबाबो दङ लाव बिजौ दैमाया जोगोनार बिजौमोन बे लाव बिजौ जोगोनार बिजौ लाव बिजौ एखे नङा नामा नङा पानिलाव ओमफ्राय जोगोनारा जाहैबाय रङालाव ओमफ्राय आरो मा दङ हलाय आरो मोनसे लाबोना हरदो नैबे जाहैबाय सिंग्रि मोखै नैबेयो ओमफ्राय गैलालै जाबाय ना आरो मा दंबावोमोन दा लायबावनांगोन आरो मायबा बावदो नामा आरो दं होन खिथाबाय खिफि बेन्दोंखौ खैथा जाखोथाय होमबा स' आरो लायबावनांगोन आरो मोनाबा बेखौनो जानोसै आरो अमा बेदरजों उपायथ' गैया ना माबा मोननो देलाय नागिरनानै जल्दि सायनानै दायो अमा बेदरजों जानोसै स' दायो जोङो सायखांबाय संनोसै अमा बेदरजों अमा बेदरजों संबायानो नै आंखौ नेलायलायासै Ê, sugroho. Oma, bedode nih. Gertau, enggak? Guys, Bwisagu betul nih. Nahan kan? Fisi mabis deh. Fry ini biasa hebai. Aluzong, मैथ्रु बिबार ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ बेदरजों
अनला ओमफ्राय अनला नैबेनो अमा बेदरजों माबा माबि लगायनानै मिक्स संनाया खुंखा बैसागोनि जागासिनो ओमफ्राय दायो जोङो दायो जोङो टुक्लुनि थाखाय बैसागोनि गस्ला सुदोंमोन ना बेखौ लायनो थांनो नागिरदों आं नोंथांमोननोबो दिन्थिगोन माबोरै सुहोदों फैया टुक्लुआलाय लिंहरलाय हाय Di bawah ni sudah mi. Di bawah ni sudah. Di bawah mama dah tua kini. Kawan force mungkin lah, ha? Guys, बैसागोनि सनाथ' लानो हाया नालाय नकलि जा बिमानि दखाननिफ्रायनो इखो गन्थं गाननो नागिरदों गन्थं गाननाय नोंथांमोनाबो आंखौ नुफेराखैना नै गाननाय नायनो र' हायनो हाया सासोगोन दां सोबाय गोरिया बुरै बायसासो नुबाय होबा बादि नुदों नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव आंनो खिथाहरलाय दिनैसो गानदों आं नोंथांमोनाबोथ' आंखौ गाननाय नुफेरखायाखै दिनैसो बहुत गोबावनि उनाव गानबाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे माबायसा नुदों हा माखो दखाननिफोरा नुवाखै दे लावदुमा बैसागोनि विश खालामहरदो आंनि इउटुबनि भिउवार्सफोरखौहाय आंनि इउटुब फेमिलिखौ मा जादो दे ओइ गोलैगोन नायलाय दे ओइ टुक्लुआ जाहा हनै माबा लांबाय थादो आरो साइकेलदो हनै बिराद दुस्थु हनै लोमदो गोलैदों होननानै बिदाया फैदो नालाय बिदादो फंबायदो माबाबाय थादो सनाय थिफाय हनै थिफायलाय सना थिफाय दे होनदो दे होनदो स्पिकार नांगौ ओइ स्पिकार लायबायलाय ओइ स्पिकार लायबायलाय लादनायलाय माबा दुइ दे 2000 years later. गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय गाबोनसो आं माबायाव फेसबुकआव होनो नागिरदों आंनि इउटुब फेमिलिखौ मोना होनबा नोङो गाबोनथ' बैसागो आराम खानायफोराव बरिया खाजोबो